Btr सरकनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों Btr नि सिङाव थानाय मोनफ्रोमबो धोरोमारि फसंथानफोराव 2 लाख राङै अनसुंथाइ होनायनि बिथांखि बायदियै गिबि खेबनि थाखाय मोनफ्रोमबो बियाबाव गासै 64 फसंथानाव अनसुंथाइ होनायखौ दिनै 38 नं भैरबकुंड बियाबनि बरला बिसिडिसिआव मासिगिरि आलमा बसुमतारिनि दैदेननायाव मुन्डा बस्ती बाप्टिस्ट चर्च कक्लाबारि GELC आरो जाब्रि टलायाव 2 लाख राङारि अनसुंथाइनि चेकखौ Btr नि डिपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी बिथांनि आखाइजों गथायो। मख'जाथावदि बे राङारि अनसुंथाइनि चेक राननायनि गेजेरजों फोरमायो Btr सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो धोरोमारि फसंथानाव 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाया इलेक्शननि ललिपप नङा आरो बे अनसुंथाइखौ MP बिसायख'थिनि सिगाङावल' नङा बिसायख'थिनि उनावबो थालांनाय माखासे धोरोमारि फसंथानफोराव होबावनाय जागोन होनना फोरमायबावो। BTC सरकारा Btr ओनसोलाव थानाय गासै मन्दिर गिर्जा मस्जिद नामघरफोरनो राङारि हेफाजाब होनायनि मोनसे आसरनि लादोंमोन आरो बेखौनो जों आलारि सोरां बिथांखि होनना बुंनाय जादों आरो बिनिनो जों बर्तमान प्रत्येक काउन्सिल समस्तियाव 14टा मन्दिर मस्जिद नामघर गिर्जानो चेक होनाय जादों 2 लाख करि आरो बिनिनो हाबाफारि हिसाबै दिनै जों भैरबकुंड समस्तिनि सिङाव 3 गिर्जा न'आव होनायनि हाबाफारि लादोंमोन आरो इदिनो जों मोनसे आमलाइगुरि बाप्टिस्ट चार्चआव चेक मोनसे होना फैबाय। बर्तमान कलबारि गस्टनार इभान्जेलिकेल लुथारान चार्चनो दाबावैसो जों होबाय आरो जोंहा जाब्रिटला BCDCनि सिङाव जाब्रिटला BCDCनि सिङाव जोंहा 6टा चेक मोनदों बिथांमोना बिनिनो मोनसेखौ जों दिनै हैगोन जाब्रिटला कैथलिक चार्चनो आरो बाखिखिनिखौ जों फारियो मंगलबारखालि लादों समबारैबो मोननैसो माबायाव लानाय जागोन जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ लादों आरो जिहेतु आसाम सरकारनिफ्राय आसाम दर्शन होननाय स्किम मोनसे दं बे आसाम दर्शन स्किमनि गेजेरजों बेखौ मन्दिर आरो माबाफोरनोल' मन्दिर आरो नामघरफोरनो होनायनि बेबस्थाखौ लादों बेहाय गिर्जानो गंसे गंनैनो होनाय जादों बेखौ 100 इयार्स जायफोर जाबाय कमप्लिट जालांबाय बिथांमोननोसो होदों बाखिफोरनो होनाय जाथ'वाखै आरो हयथ' आसा खालामदों उनाव होगोन। दा जों Btr ओनसोलाव खिन्थु नामघर मन्दिर मस्जिद गासैबो होगोन आरो बेबायदि होनोनो जों स्टार्ट खालामबाय इतिमধ্যে जिखिनि लिस्ट ओंखारदों एबार जों फार्स्ट टाइम हिसाबै 560 बे नामघर दं मस्जिद दं मन्दिर दं गिर्जाबो दं बे 560नि जों इतिमধ্যে होबाय आरो जोंहा गोबां दंबावो बेखौ जों नेक्स्ट हाबाफारि हिसाबै जों लाबावगोन मात्र मोनसे समाजजों जों एबार 14टा करि होदों गासै 40टायाव जोंहा हिसाब खालामबा 560 जाहैयो बेखिनिखौ जों होबाय आरो फैगौ समाव जों होबावगोन आरो बेखौ जों 6 फाइनान्सनि फान्डनिफ्राय होनाय जादों PNRD डिपार्टमेन्टनि आन्दाराव आरो बेखौ जों होलांबाय थागोन जेब्लाखालि जों जोंनि Btr ओनसोलाव थानाय मन्दिर गिर्जा मस्जिदफोरनो होजोबनो हाया अब्लाखालि जों फारि होलांबाय थागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि धोरोमखौ सिबिनाय सुबुंफ्रा जाहाथे गावनि मन्दिरफोरखौ मोजाङै फोसाबनो हायो माबाफोर आंखाल दंबा बेखौ सुफुंनो हायो बेबायदि खामानि बाहायनो थाखाय बेखिनिखौ होनाय जादों जों आसा खालामदों रायजोफ्रा जथेस्थ' उपकार जागोन खामानि मोनगोन आरो गोजोननाय मोनगोन बेखिनिखौ खायफाया जों नुनो मोनदों नोंथांनि बियाबावल' नङा गुबुन बियाबावबो बे बिथांखिखौ राननाय जादों नाथाय खायफाया बुंनो बेरेखा दोलोनिफ्राय बे बिथांमोना बे मोनसे इलेक्सननि थाखाय ललिपपसो होननानै बे बेथ' इलेक्सननि थाखायल' नङा खारन जोंहा इलेक्सन जागोन आरो बोसोरनै दंबावो काउन्सिलनि इलेक्सना पार्लियामेन्ट अबयस्से नेक्स्ट इयारावनो जागोन खिन्थु बे इलेक्सननि थाखाय नङा इलेक्सन बायखांनाबो जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन खारन जोंनि बे इलेक्सनहालागै जोंहा बारा सम गैलिया बे समाव जों गासैबो मन्दिरफोरनो होजोबनो हाया खिन्थु जोंहा टारगेटआ जाबाय गासैबो मन्दिर मस्जिद नामघर गिर्जाफोरनो होजोबनायनि आरो बेबायदि हिसाबै जों जिहेतु फान्डआ एसे लिमिटेड जायो खनसे जों गासैनोबो होजोबनोबो हाया बेनिखायनो जोंहा बे राननाया इलेक्सन जोबखांनायहालागैबो थांनो हागौ बे इलेक्सन थगायनाय ललिपप नङा
जों बेखौ स्किम हिसाबै लांदों आरो बे स्किम हिसाबै लानाय बुस्थुआ बे कन्टिनिउ जाबाय थाखायो बे मा बुंगोन टेम्परारि नङा बे कन्टिनिउ जाबाय थागोन एबार होदों नेक्स्ट बोसोर होगोन बिनि नेक्स्ट बोसोर होगोन आरो जों जुदि सरकार फैबावनांगोन नेक्स्ट सरकारनि समाव जों बेखौ होलांबाय थागोन कारण बे जोंनि मोनसे पार्मानेन्ट स्किम बायदि फ्लेगशिप स्किम जेबायदि भारत सरकारा बे इन्दिरा आवास यजनानि स्किम होदों PM किसान स्किम होदों बेबायदिनो मोनसे स्किमखा आरो बे टेम्परारि होब्रबनाय लाब्रबनाय डिसिसना बे स्किम आरो बेनिखाय बे कन्टिनिउ जागोन दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना मिथि गाननाय दखना सिखिरि दखना आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दखना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन